दिनैहाय सार हलिचरन आरो बिनि मेसेज नाम्बार 2 लन्टिबारि जानजारां क्लाब फोथाराव सफैनो हाबाय। बेनि थाखाय हाजासे हामबाय आरो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांनो हागोन। फुल भिडिअ होगोन आं, बेखौ नायलांजोबनो थाखाय नोंथांमोननिसिम आसा थाबाय आरो स्किप खालामालासे नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। साबसिन आरो गेलेगिरिफोर ओंखारबावदों बेखौ आं लुबैयो जाहाथे इयुनाव आरो जोंनि बर' हारिया नाम मोनबाव बयबो सिनायनो लुबैयो। बांसिननिफ्राय बांसिन ओंखारबाय थानो लुबैयो। खालामनोसै जोङो सिगाङावनो सारखौ बरायना लागोन। बरायनायनि उनावहाय दिनैनि हाबाफारिया स्टार्ट जालांगोन।
हामबायसै सार जिरायफिननो हासिगोन बेजोंनो लोगोसे जोंनि सारजोंनो फैफानाय उन्दै गांसे आर'नाइजों बिथांखौबो जोङो बरायनानै लागोन खावलायो मिसेसआबो बा मेडामाबो जोंनि बे उन्दै खावलायनाय बा उन्दै बरायनायखौ नाजावनानै लागोन होननानै मेमनि थाखायबो आखाइ खबनानै हो गोजोननाय थाबाय जिरायफिननो हासिगोन मेम दा सारजोंनो फैफानाय आरोबाव जोंहा सासे आलासि दंबावो बिथांखौबो जोङो जोंनि कमिटि जानानै जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानायनि थाखाय बिराद साबायखर आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो जोङो बरायना लागोन कमिटिनि जानानै लोगोसे जोंनि क्लाबनि कमिटिनिफ्राय दा होनाय जादोंमोन दा जोंनि गामियाबो सारमोनखौ बरायनो बिराद गोसो गामिनिफ्रायबो जोङो आर'नाइ दङ दा गामिनि जोंहा गिबियावनो गामिनि प्रेसिडेन्ट नाम्बार 2 लन्थिबारिनि प्रेसिडेन्ट बिथाङा गामिनिफ्राय गोसो गुदुङै बरायनो नाजागोन सारखौ गसंनो थाखाय खावलायबावनाय जाबाय खनसेबाव गामिनिफ्राय जोङो हरिचरन नार्जारी सारखौ बरायबावनाय जाबाय आखाइ खबनानै बेजोंनो दंबावो जोंनि सारनिनो मेडाम बिखौहाय जोंनिनो गावबुरा गामिनि गाहाय मिस्टार बानेश्वर बसुमतारी बिथाङा जोंनि हलिचरन नार्जारी सारनि मिसेस एबा मेडामखौ गामिनि जानानै गोसो गुदुङै बरायगोन गांसे आर'नाइजों खावलायनाय जाबाय दायो आरोबाव सासे जोंनि सारमोनजों नुजाथिफैनो हाबावदों सारमोननि आंगो लोगो बिथांखौ जोंनि गामिनि सेक्रेटारि मिस्टार विलियाम नार्जारीया उन्दै गांसे आर'नाइजों सारमोनजों फैफानाय लोगोखौबो गोसो गुदुङै बरायनानै लाबावो आरो जोंनि गेजेराव दंबावो जोंनिनो खयला मयला आउटपोस्टनि आइसि सार आइसिआबो जोंजों लोगोसे जेब्लायबो मदद होगासिनो आइसि सार जागायजेनबाय मिमिसो माथो मिमि दायो बायदि बुंलांबावगौसोला ओए खेल नहीं सकते तो निकालो अभी बोलो नहीं खेल सकते तो दायो हाफ डिफेन्ड जाबाय सार हलिचरना बुजायदों गावनि टीमखौ माबायदि गेलेनांगौ माबायदि बुजायनांगौ बेखौहाय एसे बुजायना होदों 0-0 सेकेंड हाफ में गोल मारेंगे तभी जीतेंगे नहीं तो अभी भी 0-0 है ठीक है चलो पानी पियो चलो पानी पियो अच्छा से ओरैबायदि मानसि जादोंना आरो बयखौबो खावलायो जाहाथे गाबोनबो फैनानैहाय ज'यैहाय नायफैनो हागोन गाबोनहाय खेलाया जाहैबाय हान्टो क्लाब वर्सेस अन्थाइ FC दायो हाफ डिफेन्डनि उनावहाय जोबफिनबाय नायलांदो जोबजासे नायदो आरो स्किप खालामालासे नायलांनो हागोन हेलो हेलो औ बोरै दं नालाय ए थांगासिनो आंबो र' नेथ' ओंखारनायसै नै
Allah. दायो खेलाया जोब्बाय मोनसे स्ट्रं जाबावनांगौमोन सिगाङाव मेथाइआव खोनागोन गाबोन जोंहा सेकेन्ड राउन्ड फार्स्ट खेला दं एबा क्वार्टार फार्स्ट खेला दङ खैराबारि हान्था क्लाब बिनि एगेन्स्टआव अन्थाइ एफसि खिन्थायावनो गाबोन खेलाया जागोन बिथांमोना न'फारसे आवगायफिनबाय बिथांमोना थांनोसै हामबायसै आंनि बिखा मावखाङो नोङो मिनिलांबोला आंनि गोरबो गोजोनो आंनि खर'